তথা নতুনকে গঠন হওয়া আমার এডব্লিউডিসি সহযোগত এখন কোকরাঝার জেলার কচুগাঁও উপকূল খেলপথাৰত আমি অসম চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন অনুষ্ঠান এখন পাতিছো। ইয়াৰ উদ্দেশ্যটো হৈছে যে আমি অসমত বসবাস কৰি থকা চাওতাল জনগোষ্ঠীটোৱে দীৰ্ঘদিনীয়া অপেক্ষাৰ মূৰত 19/2023 অসম কেবিনেট পাতি যে অসমত প্ৰাক প্ৰাথমিক আৰু প্ৰাথমিক পৰ্যায়ত সাঁওতালি ভাষা সংস্কৃতি শিবিৰৰ মাধ্যম হিচাপে চৰকাৰে যি আবেদনটো আমাক প্ৰদান কৰিলে, ইয়াৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰ ইয়াৰ পৰাই অধিকতে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিবৰ কাৰণে এই অনুষ্ঠানটো পাতিছো। আপোনালোকে জানে যে এই সাঁওতালি ভাষাটো যোৱা 22 ডিচেম্বৰ 2003 চনত ভাৰতৰ সংবিধানৰ অষ্টম অনুচ্ছেদ অন্তৰ্ভুক্ত হৈছিল, কিন্তু 22 বছৰ মূৰত বহুত দল সংগঠনৰ আন্দোলনৰ মূৰত এই ভাষাৰ মান্যতাটো আমি হোৱাৰ কাৰণে আজি এই অনুষ্ঠানৰ পৰা অসম চৰকাৰক বিশেষভাৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো। আৰু লগতে আমি চাওতাল জনগোষ্ঠীটো উপলব্ধ আৰু আনন্দিত হৈছো। এইখিনিয়ে মই আজি আপোনালোকৰ ক'ব বিচাৰিম। লগতে আশা কৰিব বিচাৰিম যে বৰ্তমানৰ চৰকাৰখনে বাকী আমাৰ যিখিনি সমস্যা আছে এই সমস্যাসমূহ এই চৰকাৰ গঠনৰ সময়তে সমাধান কৰিব বুলি এইটো আমাৰ দৃঢ় বিশ্বাসৰ আশা আছে। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, 5 लिटार पेट्रल फ्री, फ्री एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।